Puri April sini Thamda Sora East Kumpuilam Killa Amsoy sini Lai Thangnai Tangnai Tal Thamsaka जों साइमानखा अबहाय नदीबर खिरिं खिरिं कायसा जरावो चिनि ताकु सिबु ताय ताकु बुकु रत्न सखि बरकनि नगो आतम साखे नगो बरक अकार रके गरै अबहाय जरावो कारेन्ट बाय नग बिसिंतै खे खर आतम साखे बाचावै नगो थुइ दंनाय चराय चिकन चिकन खरकनै आ खरक खामै थैलायै बेलायखन सासारा नांलायमानि आबोनो नुकमानि यागुलो गोबांनो सिनि बखा गाहाम लुकुरक बरकनि फेमिलिनि गाना फाइ बासा फाइबायखा जे मान्थै ख्लायै सुबाखा केबोबा रां पुसाबाय केबोबा मानाय खोनै केबोबा माइरं माइखा केबोबा तंद्रक टेम्परारि नगरक आखरक ताङै रलाय माने बिसिंतै आखु ख्लायै गोबां बरकनि गाना फाइ बासा फाइखा आबाहायखौनो जों इउटिएफ वान सुखा अबहायखे अमसुक कतरमा ट्रेजेडि जे फेमिलि वंखा बरकनि गानाव जोंबो बासा थाय दंग हनै वान सुख्लायो जोंबो बरकनि बिसिङाव बरकनि गानाव बासानानै बागै जों याप्रि सेलायबोनि ताय जों पुइलावखे जों अबहायखौनो याप्रि सेलायबोनि जे बरकनि जे नक खामै थांखा आबोनो रिपेयार रक आखरफोर जों ख्लाय दारै मानो अमाहायखौ वान सुखै जों पुइला फान कालेक्ट ख्लायलाय माने उलखे जों मतामति फान कायसा लेभेल अफ द कालेक्शन ख्लायलाय माने या उलखे जों अमो साइमानखा बेनिफिशियारि बाय कक सालायमाने बिसिंतै ख्लाय जे एक्चुअली जे नक खामखा जे नक बिसिङाव सोर खामै थैखा आ नक ताबनाय कायसा अशुद्ध नक बा सामथिं आबहाय बरक साखा जे आ नगत जों ताय खाबा थाकलिया बा तंगैबो मानलिया ओंखे जों नक सबाय जे खिबिसेना जों तांखे नक कतालसे मा तांसिनाय आबहायके सामानै बाय जों सिनि वान सुकना सोलायो जों गावके जेहेतु बरक नक कतालसे तांनानै नांगौ ओंखे जों बरकनो नक कतालनो फायदे एसे ताङै रोना सिवनो आबहायके जों पाब्लिक थानि अपिल ख्लायखा गोबांमा लुकुरक डनेशन ख्लायखा आबहायखेनो जों नक तांनानै सामुनो चेंलायखा नक तांनानै सामु किसा केबेङै बाजाखा इलेक्शन रक आखरक तंमानि बागै वाइसा चेंमानि यागुलखे बिसले लेलिया जों फाट फाट न पाइरि रेखा फेबा सामु वाइसा चेंलायनानै किसा ले लायखा इलेक्शन खसातानि किसा खबजागै थांमानि बागै ताबु पाइयाखै तिनि 20 एप्रिल नि सालो जों फायै बरकनो ताबनो नक दुगलाम फियगै बरकनो बेनिफिशियारि रकनि यागो जों नकनो तिनि या फारै रलायखा अ नक तांनानै थांथानि जे किसा मिसा चिनि चुबाचु मानमा रक रां खरस माने आब्रगना किसेसे सानानै थांथानिवा आं अबहायके सानाय जों अ नक तांनानै बागै पाब्लिक रकनि थानि जे डनेशन अपिल ख्लायखा आबोनो बिसिंतै जों डनेशन मानखा 54,158 टाका नक तांथानिवा जों आसक रां किसी साबायथ अमहाय नक कमप्लीट ख्लायलायनो पसिबल या आबोनि बागै अ जे बेनिफिशियारि रो बरक बाहायनो पद्रे पद लामा तिके चुबाखा जेमन बरकनि नगो नां माने जे टकटारक आकुरक किसा मिसा तंग टकटारक आकुरक रुइ चुबाखा 3 पाइथानि रगो बरक किसा मिसा चुबाखा आबहायके मोटामोटी 35,000 हाय रां बेनिफिशियारि रगबो अ नक तांथानि बरकनि कन्ट्रिबिउशन बरक रेखा आबहायके ख्लायबानो बिसिङावनो फाननि शर्टेज रक आकुरक सिनि नुकजागैनो दंखा अबहायके फान शर्टेज नुकजागै दंमानि जरावो सिनि इउटिएफ बाय गोरोंजा सिनि बखाकुवार सिनि मेम्बार रकनि बिसिङाव सिनि काका करना मोहन जमातिया ब 15,000 कन्ट्रिबिउट ख्लायखा रां पुसुगियाङै दंमोन नुगै आबहायकेनो सिनि डक्टर चन्दन देब बर्मा ब 6,000 कन्ट्रिबिउट ख्लायखा हायफोनो पुसुगिया ओङै दंमोन नुगै अ नक न जे याकबाय थां नायरुइ जे तांरोनाय सिनि ताखु जुदि स्थिर जमातिया ब बाहायनो पार्सनेलि 12,000 टाका कन्ट्रिबिउट ख्लायखा आबहायके बेबाग थुमै रगै आकुइ पाइ फनो चिनि मोटामोटी 25,000-26,000 टाकानि कैसा शर्टेज चिनि फान दङै दं माने फाइनाली जोंबो दिहिसन नाका जे यूटीएफ नि जे एक्जिस्टिंग फान नि होइते जोङो 26,000 टाका एमाउन्ट न जोङो नक तांथानि थेपाना आबहायखेनो चिनि यूटीएफ नि बिसिंथै यूटीएफ नि एक्जिस्टिंग फान ता यूटीएफ नि जे फान कालेक्शन कन्ट्रिबिउशन कालेक्शन खायमानि जागानि बेबागे 1,06,807 टाका जों अ नक थेपा लायखा ताइ बेनिफिशियारि रकनि याकने अलमोस्ट 35,000 हाय रां बरक कन्ट्रिबिउट खालायखा
ओंखाय बेबागै अनक टांथानियाव सिनि 1,41,807 टाका आसक बैसो मुतामुति बरकनो आवश्यक काहाम तुया हायफनो तंद्रब खालाय बरकनो सोंनाव कासा तिनि तांनै याफाय रनाय मानखा अ सामुंग चुबानाय सिनि जो तो बुखा काहाम रुकरक गोबांमा जे कन्ट्रिबिउट खायनाय जतनो जों तिनिनो जरा काहामो सां काहामो बरकनो हामबाय खा काहाम ताय बरम याफारो अबहायखनो सिनि यूट्यूब नि टेबलको हामख्रानि सामुंगो बसकानि सालुगो नरक संय बाक्सा गोरोंगै नरकनि भेलुएबल जे डोनेशन रक याफारि तंबाय होनो जों खाख्लायो ताय जों बायाव माहायखनो सालब्रुम गोरोंगै तंबाय जादि होनो सिनि खाका हामरुकरकनो जों कब खरज हामबाय